जायफ्रा पासपोर्ट गैया दासिमबो आरो केबिन क्रू जानो नागिरदों बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लानाया गाहाम। हेलो स्नापर गुड आफ्टरनुन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामनो फैलायबाय। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। एसे शेयार खालामना होनोसै आङो। नोंथांमोनाथ' बयबो बांसिनानो मिथिखागौ जागोन आगै रसिता सुमफ्राम हारिखौ। माने बे आगै रसिताया मोनसे भिडिअ शेयार खालामना होदों आरोखि। गावहाथ' गाव मावखायो नालाय दा इन्टारनेशनेल केबिन क्रिउनि माबाया फर्मा एप्लाइ जाबाय होननानै खिथादों आरोखि। दा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरदों आरो सोरबाफोर खालामनो गोसोबा सोरबाफोर मिथियाखैबा थाबैनो खालामदो 9 तारिखआवनो लास्ट डेट होननानै खिथादों। बैसोआबो माने 20 इयार्सनिफ्राय 32 इयार्ससिमनि हिन्जावसाफ्रा खालामनो हागोन जाहैदों बे एप्लाइखौ। दा नोंथांमोनहा आगै रसितानिफ्राय गासैबो डिटेल्सफोरखौ मिथिनानै लादो मा खालामनांगौ मारै खालामनांगौ आं एसे शेयार खालामना होनोसै। बिदिब्ला नायलांबानो जाबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता सुमफ्राम इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। स' आङो दिनै दंफैयो मोनसे स्टुडिअ'आवहाय। नोंथांमोना नुनो हागोन आं माबायदि मेकआप खालामनानै फैदों। ओमफ्राय जाय उन्दैफ्रा माने गथ'फोर हिन्जावसा गथ'फोर जायफ्रा केबिन क्रू जानो थाखायहाय माने आसा खालामबाय थादों आंनियाव गोबाङानो कमेन्ट हरबाय थायो आपडेट हो मा थारिखआव इन्टारभिउ जायो मा थारिखआव गोदान एयारलाइन्सफ्रा हायार खालामनो फैयो बेखौ आपडेट हो होननानै आंखौहाय गोबां आगैमोना कमेन्ट हरबाय थायो। स' दिनैहाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै दायो जाय गथ'फ्रा माने 20 बोसोर जाबाय 20 इयार्सनिफ्राय 32 इयार्ससिम 20 बोसोरनिफ्राय 32 बोसोरसिमहालागै जाय गथ'फ्रा माने केबिन क्रू जानो नागिरदों बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 9 तारिखआवनो लास्ट। बहुत थाबैनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना हो होमबानो माने जाय गथ'फ्रा क्रू जानो नागिरदों एयारलाइनाव जब मावनो नागिरदों बिथांमोनाबो बे भिडिअखौ मोनहैनाय बायदि। स' दायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मोनसे इन्टारनेशनेल एयारलाइन बेनो जाहैबाय कुवेट एयारलाइन। स' बे कुवेट एयारलाइनखौ एप्लाइ खालामनो थाखाय फार्स्टआवनो नोंथांमोना बेबायदि मोनसे फुल्लि फर्मेल ड्रेस गाननानै मेकआप लानानै मोनसे फट' लानांगोन फुल फट'। ओमफ्राय बिनि फट'खौ आं नोंथांमोननो आटाच खालामनानै होगोन। नोंथांमोना बे फट'खौ नायबानो जाबाय। ओमफ्राय नायनानै नङाबाबो गुगोलाव गाइड होखानाय दंखायो गुगोलनिफ्राय गाइड होनायखौ लानानै नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। बयनिफ्रायबो इम्परटेन्ट नोंनि फट'आ जुदि सेलेक्ट जाबासो नोंनि सिभि नोंनि रिजुमा सेलेक्ट जाबासो नोंखौ इन्टारभिउनि थाखायहाय इमेल हरगोन बा मेसेज हरगोन। स' बिथांमोना जा बिदों प्रसेसआव स्टेप एप्लाइ खालामलांबाय थाबानो जाबाय। स' आं नोंथांमोननो फट'खौ देखायबाय। बे फट'खौ बिदि नङा आरो हार्ड कपि नङा सफ्ट कपिखौहाय नोंथाङा जेब्ला एप्लाइ खालामो अब्ला बेबायदि मोनसे फट'खौ आटाच खालामना हरनांगोन नोंनि सिभिजों लोगोसे दै। थ' अनलाइनावहाय कुवेट एयारवेजनि केरियाराव थांदो गुगोलाव। ओमफ्राय बिनि उनावहाय कुवेट एयारवेज केबिन क्रू अनलि फर फिमेल बिदि होनाय दङ बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनानै उनावहाय बेवहाय फट' मोनसे नांगोन फुल फट' वाइट बेकग्राउन्डजों। ओमफ्राय बिनि उनावहाय नोंनि सिभि बाय'डाटा बेखौथ' निस्सय नांखागौ। ओमफ्राय बे बाय'डाटाखौ आटाच खालामनांगौ। बिनि उनावहाय बिथांमोना स्टेप बाय स्टेप खोन्थालांबाय थागोन गुगोलावनो माबोरै खालामनांगौ बिनि थ्रुयै थांबाय थाबानो जाबाय। येस अफकर्स इन्टारनेशनेलाव एप्लाइ खालामनो नागिरदों नालाय पासपर्ट नांगौ। पासपर्टआव बेवहाय माने बिनाय दं पासपर्टनि एक्सपायरि डेट पासपर्ट बानायनाय डेट बेफोरबायदिखौ बिनाय दङ। थ' निस्सय नोंथांमोनहा बेखौ स्टेपै होलांबाय थाबानो जाबाय। जायफ्रा पासपर्ट गैया दासिमबो आरो केबिन क्रू जानो नागिरदों बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लानाया गाहाम। आगोलावबो आङो पासपर्टखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि भिडिअ बानायखांबायमोन। जायफ्रा पुराना आंनि फलोवार्सफोर बिथांमोना मिथियो आं पासपर्ट इन्डियान पासपर्टखौ माबोरै बानायो बिनि बादै आङो मोनसे भिडिअ बानायनानै दोनखानाय दंखायो। पासपर्ट बानायनो थाखाय बांद्राय खरसा नाङा अनलि 1500ल' नाङोमोन जोंनि टाइमाव दा मिन्थिया। खिन्थु नोङो जुदि दुखानफ्राव कम्पिउटार दुखानफ्राव थांनानै जुदि बानायहैयोब्ला बे दुखानफोरा एसे एक्सट्रा फैसा जानो हागौ 2000 बा 1800-1900 बेफोरबायदि जानो हागौ। खिन्थु गभर्नमेन्टनि प्राइसआ जे पासपर्ट इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामनायाव जि फिस लायो बियो अनलि 1500 गभर्नमेन्टनियाव हा। ओमफ्राय बे दुखानदारफोरासो नोंनिफ्राय एक्सट्रा लानो हागौ आरो। स' बेखिनिल'। आइ होप बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जाबाय बा जायाखै आं बुंनो हाया। जिखुनु सोरबा गथ'फ्रा इन्टारभिउ होनो गोसो केबिन क्रू जानो थाखाय इच्छा दङ बिथांमोना थाबैनो बे भिडिअखौ नायनानै प्रसेसखौ स्टार्ट खालामबानो जाबाय। सोरबा न'खरनि मानसिफोर जानो गोनांफोर दङबा बिथांमोननोहाय बे आंनि बे भिडिअखौ खोन्थानानै हो जाहाथे बिसोरबो माने
थाबैनो माने एप्लाइ खालामनो हानाय बायदि बारा सम गैलिया 9 तारिखानो लास्ट डेट थ' थाबैनो बेखौ सुरु खालामनांसिगोन आरोना एप्लाइ खालामनो गोसोबा स' जुदि नोंनि सिभिआ सेलेक्ट जायोबा नोंथांमोननोहाय बिथांमोनहा माने मोनसे इमेल हरगोन बा वाट्सएपआव मेसेजफोरबो हरनो हागौ स' बे इमेलावहाय खोन्थानाय बायदिबा खोन्थानाय इमेलावहाय खोन्थागोन बिसोरो जे नोंनि इन्टारभिउ तारिखआ उमुक तारिखआव अनलाइन इन्टारभिउ जागोन होननानै फार्स्ट राउन्डआ अनलाइन स' अनलाइन इन्टारभिउबाथ' मोजांसो जेरावबो थांनाङा ओमफ्राय जुदि फार्स्ट राउन्डआव सेलेक्ट जाबासो नोंनोहाय बिथांमोनहा नेक्स्टखौ खोन्थागोन आरो नेक्स्ट प्रसेसखौ माब्ला आरो बहा इन्टारभिउ जागोन बेखौहाय खोन्थागोन स' बिनि थाखायनो फार्स्ट इन्टारभिउखौ सेलेक्ट जाग्रोनो थाखाय बिदि मोनसे मोजां ग्रुमिं खालामनानै मोजां मेकआप खालामनानै मोजां ड्रेस गाननानैहाय मोनसे फर्मेल फट' लाहै बे फट'खौहाय माने आटाच खालामनो गोनां जागोन आरोना स' ओंखायनो बेखिनिल'मोन भिडिअ'आ दिनैनि भिडिअ'आ आं बिराद मेंबाय आं बाजाराव दिनै सानसे आंबो फट'शुटआवनो दंहैयोमोन ओमफ्राय बाजारबो खालामनानै फैबाय ओंखायनो माने लुक्सफोराबो एसे चेन्ज जाबाय फ्रेश नुवाखै ओंखायनो जुदि नों फट' लानो थाङोबा एकदम फ्रेश माने मेकआप खालाम गोदानावनो थां बिनि उनावबा नै हाजार मेकआप खालामबाबो मानसिनि मेंनायखौ मेगनाव सिनायो बा रायज्लायनायाव सिनायो बा एक्सनाव एक्सप्रेसनाव सिनायो ओंखायनो नों जुदि मोजां फट' लानो गोसोबा जेसेनो हायो एसेनो फ्रेश टाइमावहाय लानांगौ नङाबा फट'आवबो सिनायो मानसिनि मेंनायखौ ओंखायनो बेखिनिल'मोन भिडिअ'आ थाबैनो एप्लाइ खालामलादो जायफ्रा इन्टारभिउआव थांनो गोसो जायफ्रा केबिन क्रु जानो गोसो स' बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय थेंक इउ जाया जागासिनो फट'आनो एकदम माने मा खालामनांगौ मिथिया एकदम बेनो बेस्ट वेदार काटारनि थाखाय आरोना गरमाबो गोजाङाबो जि मोजां वेदार आरो दायो ओमफ्राय दायो आङो थांगासिनो लुलु मार्केटआव जोंनि गारिया फैनायनि टाइम जाथ'वाखै ओंखायनो आं लुलु मार्केटआव थांनोसै माखासे बुस्थुफोरबो बायनांगौ दं स' जोंनि गारिया नैयाव थाफैयोमोन आयै थांबाय 1 मिनिट 2 मिनिट्सनि थाखायनो गारलां खारजाबाय आङो 7थायाव दायो गंसे फैबावगोन बेखौ नेनांसिगोन आरोना नुबायना सनाफोर नोंथांमोनहाथ' भिडिअखौथ' ओमफ्राय एप्लाइ डेटआथ' नैबे नभेम्बरनि 9 तारिखावनो लास्ट डेट जागोन होनदों बिदिब्ला नोंथांमोनहा सोर बे केबिन क्रिउनि एप्लाइ खालामनो गोसो थाबनो खालामनानै लालायबानो जाबाय दा आङो बे रस्तानि भिडिअखौ नुनानै माने नोंथांमोननोबो सोरबाफोर मिथियाबा मिथिथोंसै होननानै शेयार खालामनानै होबाय आरोखि माने आंनि फल'वार्सफ्रा सोरबाफोर आगै रस्तानि भिडिअखौ नुसनबायाखैबा मिथिनानै लाथोंसै आरो सोरबाफोर एप्लाइ खालामनो गोसोबा खालामथोंसै साननानै आङो बे भिडिअखौ शेयार खालामना होबाय आरो ओंखायनो नोंथांमोनहाबो सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायसनदोंबा थाबैनो गावनि जाथि खुरमाफोरखौ बा न'खरनि मानसिफोरखौ बा गावनि फिसाजोफोरखौ केबिन क्रिउआव साख्रि मावहोनो गोसोबा थाबैनो एप्लाइ खालामलायबानो जाबाय बिदिब्ला एसेनोसै सनाफोर आं बेखिनिखौनो शेयार खालामनो गोसो जानानै नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय बाय बाय